खुलुमबाय बियो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिश्वजित दैमारिनि रिजाइनेसनखौ राज्यो सभानि मासिगिरिया आजावबाय तरुण गगैनि गोथै सहखौ फैगौ 26 नभेम्बर खालिसो जोबथा बिदाय होगोन तरुण गगैखौ मान होनानै आसाम सरकारा सानथाम रायजोआरि दुखु फोरमायनो फोसावदों तरुण गगैखौ मान होनानै UPPLआ दिनै सानसेनि गासैबो आफादारि खामानिखौ दोनथ'दों BTCआव BJPनि सोरखार फैयोब्ला सरनिया कछारिनो ST होनो हिमन्तनि रादाय दिनै लाचित दिवस काजलगांव ब्लक UPPLआ तरुण गगैनो बिबार बावदों दानिया आबुं रादाब BPF दोलोखौ नागारनानै BJPआव हाबहैनाय राज्यो सभानि सोद्रोमा बिश्वजित दैमारिया गावनि राज्यो सभानि मासि नागारनायखौ राज्यो सभानि मासिगिरि भेंकैया नायडुआ आजावनानै लाबाय मख'नो गोनांदि थांनाय 21 नभेम्बर खालि बिश्वजित दैमारिया मासिगिरि भेंकैया नायडुनो मासि नागारनायनि गांसे लाइजाम लिरहरनानै गावनि राज्यो सभा मासिखौ नागारदोंमोन बेनि उनावनो 22 नभेम्बर खालि BJPआव उदाङै जइन खालामदोंमोन भारत संबिजिरनि आर्टिकेल 101 नि क्लज 3B नि जोहै बिश्वजित दैमारिया गावनि राज्यो सभा मासिखौ नागारदों मख'नो गोनांदि बिश्वजित दैमारिया आसामनिफ्राय राज्यो सभानि सोद्रोमा महरै थामथि खेबनि थाखाय सायख'जादोंमोन नाथाय बिथांनि मासि नागारनाय लाइजामखौ राज्यो सभानि मासिगिरि भेंकैया नायडुआ आजावनानै लानायनि उनावनो आसामनि मोनसे राज्यो सभा मासिया लांदां जाफिनबाय आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोथै सहखौ फैगौ 26 नभेम्बर बिस्तिबार खालिसो जोबथा बिदाय होगोन आसामाव लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि जानाय कंग्रेसनि गागि दैदेनगिरि तरुण गगैया 86 बोसोर बैसोआव मैया समबारखालि मोनाबिलि 5:34 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जोबथा हां नागारो मख'नो गोनांदि दिनै फुंनि समाव तरुण गगैनि गोथै सहखौ GMCHनिफ्राय दिहुननानै बिबारजों साजायनाय गंसे गारिजों बिथांनि सोरखारि न'आव लानानै थाङो आरो हानजा सुरलाङो गोख्रों रैखाथिनि गेजेरजों तरुण गगैनि गोथै सहखौ बिथांनि सोरखारि न'आव लांनाय जायो आरो मान होनानै बिदाय हरो बिनि उनाव बिथांखौ सोरखारनि न'निफ्राय आसाम सेक्रेटारियेट मावख'सिम लानानै थांगोन आरो मान होना बिदाय हरगोन सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आगुनि गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोथै सहखौ गाबोन सानसे लाखिबावगोन बिथांनि गोथै सहखौ गाबोन सानसे राजीव भवनाव दोनगोन आरो हरनि समाव शंकरदेव कलाक्षेत्रआव दोननाय जागोन बिथांनि सरासनस्रा अनसायगिरि आरो मोजां मोनग्राफोरा गाबोनबो बिथांनो बिबार बावनो हागोन होननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बर'आ सुलुङाव मिथिहोदों मख'नो गोनांदि आगुनि गिबि मन्त्रि तरुण गगैखौ फैगौ बिस्तिबार खालि गुवाहाटी नोगोरमायावनो जोबथा बिदाय हरगोन होननानैबो सुलुङाव मिथिनो मोन्दों आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैखौ मान होनानै आसाम सोरखारा सानथाम रायजोआरि दुखु खालामनाय सान एबा दुखु फोरमायनो फोसावदों तरुण गगैनि गोथै सहखौ सानथाम लाखिनानै सरासनस्रा रायजो राजाफोर आरो अनसायगिरिफोरजों मोगा मोगि खालामनो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बिथोन होदों बेजों लोगोसेनो रायजो सोरखारनि गासैबो खामानिफोरखौ सानथामनि थाखाय दोनथ'नाय जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटियाबो गावनि गासैबो हाबा हुखाफोरखौ सानथामनि थाखाय दोनथ'बाय मख'नो गोनांदि आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैया 86 बोसोर बैसोआव मैया रुंसारि जानाय जाथायखौ रायजो नाङै दुखु मोननाय फोरमायदों तरुण गगैनि रुंसारि जानायाव कंग्रेस दोलोनिल' नङा आसाम राजखान्थियाव सासे गोख्रों दैदेनगिरि गोमाबाय बेखौबो मख'नो गोनांदि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैया रुंसारि जानायाव आसामनि मोनफ्रोम आफाद आरो राजखान्थि दोलोफोरजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद एबसु बर' राइटार्स एकाडेमि UBPOखौ लाजेननानै बर'नि गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे बर'नि मोननै गाहाय राजखान्थि हान्जा BPF आरो UPPL दोलोआबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय बिबार बावदों बबेखानि तरुण गगैनि रुंसारि जानायाव कंग्रेसनि मासिगिरि सोनिया गान्धीजों लोगोसे राहुल गान्धी आरो कंग्रेसनि गोबां दैदेनगिरिफोर भारतनि हादरगिरि रामनाथ कोविंद गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखीआबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों
आसामनि आगुनि गिबि मन्त्रि तरुण गगैआ रुंसारि जानायखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दोलोनि गासैबो आफादारि हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै तरुण गगैनो बिबार बावनो गुवाहाटीआव थांदों। प्रमद बर'नि दैदेननाय मिरु इउपिपिएलनि मोनसे हानजाया दिनै गुवाहाटीआव थांनानै तरुण गगैनो बिबार बावहैदों। बेनि सिगां तरुण गगैआ रुंसारि जानायखौ दुखु फोरमायनानै इउपिपिएल दोलोआ क'क्राझाराव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव बिबार बावनाय हाबाफारि बानजायो। तरुण गगैनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि तरुण गगैआ आसामनि सासे गोख्रों राजखान्थिगिरिमोन। बिथांनि रुंसारि जानायाव आसामजों लोगोसे भारत हादरावनो खहा जाबाय। बिथांनि खामानि मावनायफोरा बाख्नायथावनामोन। फैबाय थानाय समाव आसामनि राजखान्थि आरो समाजखान्थि बिथिङाव तरुण गगैनि मुङा अरायबो गोसोखांजाथाव जानानै थागोन। तरुण गगैनि रुंसारि जानायखौ बिथा खालामनानै दिनै इउपिपिएल दोलोआबो गासैबो आफादारि हाबा हुखा आरो फोसावदिंनाय मेलफोरखौ केन्सेल खालामना दुखु फोरमायो आरो बिबार बावना मान होनो थाखाय गासैबो जिल्ला आफाद आरो इउनिटफोरखौ बिथोन हरदों होननानै प्रमद बर'आ बुंदों। बबेखानि थांनाय 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा खालामनायाव आगु गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोख्रों बिहोमा दंमोन होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। फैगौ 7 आरो 10 दिसेम्बरखालि मोननै खोन्दोआव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ देरहानानै सोरखार दानो हायोब्ला सरनिया कसारी हारिनो एसटि गनायथि होगोन होननानै रादाय होदों आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथिनो भट होनो थाखाय हिमन्तआ रायजो राजाफोरखौ खावलायदों। बबेखानि बिजेपिआ बिटिसिखौ दखल खालामनो हायोब्ला बिटिसिआव भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि सुंद'यै भिसिडिसिखौ सिफायगोन होननानैबो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों। दिनै लाचित दिवस। सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लाय लाचित दिवसखौ गाजा गोमजायै फालिनाय जायासै। आसामनि आगु गिबि मन्त्रि तरुण गगैआ समबारखालि रुंसारि जानायनि थाखाय आसाम सोरखारा सिगां बोसोरफोरनि बायदि देग्लाय गाजा गोमजा लाचित दिवसखौ फालिनायनि खाबु जायासै। अब्लाबो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय लाचित बरफुकननि मुसुखायाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बिबार बावनानै लाचित दिवस सान फालिदों। मख'नो गोनांदि आसामनि सासे बिर जोहोलावनि नेरसोनथि लाचित बरफुकनआ 1922 मायथाइनि दिनैनि सानावनो ममाय तामुली आरो नागेश्री आइदेवनि गोरबोआव जोनोम मोन्दोंमोन। सराइघाटनि दावहायाव मुगलफोरनि हेंथायै आहम सान्थ्रिफोरखौ देरहाहोनानै आसामनि जारिमिनाव अरायनि थाखाय अलंबार जानानै थालांबाय लाचित बरफुकननि मुङा। बिथांनि हादोर अनफावरि बावसोमनाय गोहो आरो सोलोनि नेरसोनथिनि थाखाय दिनै लाचित दिवसनि सानाव बिथांनि गोसोखांथियाव रायजोनाङै बिबार बावदों। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय काजलगाव ब्लक बिपिएफ आरो काजलगाव ब्लक आइजो बिपिएफनि बानजायनायाव दिनै आसामनि बारग' गिबि मन्त्रि तरुण गगैनि गोसोखांथियाव आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय बिबार बावदों। बारग' गिबि मन्त्रि तरुण गगैनो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिपिएफनि दैदेनगिरि दानेश्वर बसुमतारी, रिंदाव बसुमतारी, गाजिबर रहमान आरो काजलगाव ब्लक बिपिएफनि गोबांसा दैदेनगिरिमोना। बे हाबाफारियावनो काजलगाव ब्लक आइजो बिपिएफनि दैदेनगिरि दुलुमनि आरो गोबांसा दैदेनगिरिमोना बाहागो लायो आरो तरुण गगैनि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।